हाय लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो बर' ब्लग चेनेलाव मोनसे गोदान भिडिअजों बरायहरलायबाय लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै नायलायदो लोगोफोर। ओमफ्राय दिनै बिस्थिबार आरो आं फुङावनो दुगैखांबाय आरो ओमफ्राय दुगैनानै बाथौ आरि लिरखांबाय आरो ओमफ्राय दिनै आलारि बाथि लगायखानो नागिरदों आरो आं बिस्थिबार नालाय दिनै फुङावनो आलारि बाथि होनानै लाखानोसै आरो ओमफ्राय आं दा नै बिबार खानो नागिरदों। बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो आंनि दिनैनि सानसेनि ब्लगा माबायदि जायो। सानसुनि ओंखाम ओंख्रि संसैलाय आरो दे नारें जानो नागिरदों। एसेल' बेखौल' जागोन? बेलाय बेसे बुरजा जागोन?